दिनै जों गोदान सोलोंनो जागायदिनि दिनैहाय जों हानि हिसाब खालामनो सोलोंगोन। जोङो फ्राय गावनि हाखौ बेसेबां दङ बेखौ जोङो हिसाबखौ खालामनो रोङा। बेनि थाखायनो जोङो गोबां मानसिफ्रानो मण्डलनि हेफाजाब लानांगौ जायो। मण्डलखौ लेंहरनानै जोङो जोंनि गावनि हाखौ सुनांगौ जायो। नाथाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव गावनि हाखौ माबोरैहाय हिसाब खालामनानै माबोरैहाय खय बिगा, खय काठा, खय लिसा दङ बेखौ दिहुननानै लानो हायो आं बेखौ फोरोंनाय जागोन। स' बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। अब्ला फै जों जागायदिनि। हानि हिसाब फै सोलोंना लानि। दाना जोंहा बेवहाय मोनथामसो इउनिट दङ। बे इउनिटखौ जोङो मोजाङै मोजां मोनथिनानै लानांगोन। बे इउनिटखौ बेहाय नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनाय जाबाय। जोंहा हानि हिसाब खालामनायनि सिगां जोङो माखासे इउनिटखौ मोनथिनांगौ जायो। बे इउनिटफोरानो जाहैबाय लेसा। गिबियावनो जों लेसाखौ मोनथिनांगोन। बेनि उनावहाय जोङो काटा, बेनि उनावहाय बिगा। बे मोनथाम इउनिटखौ जोङो फ्राय मोजाङै मोनथिनांगौ आरोखि। माखौ लेसा बुङो, माखौ काटा बुङो, माखौ बिगा बुङो, माबायदि जों लेसा जायो, माबायदि इउनिटजों काटा जायो, माबायदि जों बिगा जायो बेखौ बेहाय मोनथिनाय जागोन। अब्ला नायलांदो फारि फारि। बेहाय गोसोआव लानांगोन गिबियावनो 20 लेसा। 20 लेसाजों जोंना मा जायो 1 काठा जायो। बयनिख्रुइबो दुइसिन इउनिटआनो जाबाय लेसा। लेसानि उनाव काटा फैगोन। काटानि उनावहाय जोंनाव मा फैगोन बिगा फैगोन। होमबा गिबियाव जों लेसाखौ मोनथिग्रोनांगोन ना। 20 लेसाजोंसो मा जायो जोंना 1 काठा जायो। ओमफ्राय 100 लेसाजोंसो जोंना बेसेबां जागोन 5 काठा जागोन। 100 लेसाजों जोंना मा जायो 5 काठा आरो 5 काठाजों जोंना बेसेबां जागोन 1 बिगा जागोन। 1 बिगा थारमाने 1 बिगा जानो थाखाय जोंना बेसेबां काठा नांगौ 5 काठा नांगौ एबा 100 लेसा नांगौ। मिथिबाय? होमबा बेहाय जोंहा लेसाखौ मोनथिबाय। दाना सबसे इम्परटेन्ट बाथ्राया बेनो जाबाय लेसा। जों बेहाय डाइरेक्ट 20 लेसानि बाथ्रा बुंबाय। 20 लेसायावसो 1 काठा जायो होननानै बुंबाय। होमबा 1 लेसायाव बेसेबां? होमबा 1 लेसायाव जोंना बेसेबां जागोन नायदो। 1 लेसायाव जोंहा नैबे सावगारिखौ नायबानो जाबाय। आं बेहाय मोनसे बर्ग महर सावगारि आखिदों। मोनफ्रोमनिबो आखान्थिनि जखाया बेहाय 12 फुट एबा 12 फिट 12 फुट गोजा। अब्ला जोंहा बेनि दब्लायथि दिहुनबा बोरै जागोन जों आखान्थि सानजाब आखान्थि। होमबा 12 जों 12 सानजाबा बेसेबां जायो जोंना 12 जों 12 सानजाबा 144 स्कुवेर फिट जागोन। बर्ग फुट 144। दाना जोंहा मा मोनथिबाय नैबेबायदि हाया बेबायदि महरनि स्कुवेर फिटआ बेसेबां जानांगोन जोंना 144 स्कुवेर फिट जानांगोन। होमबा बेबायदि 144 स्कुवेर फिटजोंसो जोंना मा जायो 1 लेसा जायो। बुजिबाय दा? होमबा 1 लेसायाव जोंना बेसेबां स्कुवेर फिट थागोन 1 लेसायाव जोंना 144 स्कुवेर फिट थागोन। बिदिनो 2 लेसा बुंबा 144 खौ 2 जों सानजाबनांसिगोनलाय। बिदिनो 3 लेसा बुंबा 144 खौ 3 जों सानजाबनांसिगोनलाय। बिदिनो फारि थांबाय थासिगोन आरोखि। अब्ला बेहाय नायदो 20 लेसायाव जोंना बेसेबां बर्ग फुट जागोन 20 लेसायाव जोंना जागोन 144 into 20 सानजाबनांगोन जोङो। सानजाबनानै बेसेबां जागोन नै 2880 जागोन एबा 2880 जागोन स्कुवेर फिट। मिथिबाय? बेखौ गोसोआव लानांगोन जोंहा 20 लेसायाव बेसेबां स्कुवेर फिट थायो। 20 लेसायाव जोंना बेबायदि स्कुवेर फिट थायो। बे स्कुवेर फिटजोंसो जोङो दिहुनलांगोन नालाय। होमबा 100 लेसायाव बेसेबां स्कुवेर फिट थागोन होमबा 100 लेसायाव जोंना थागोन 144 जों 100 जों सानजाबनानै 14400 स्कुवेर फिट। एबा जोंहा सुनानै जुदि गोलाव आरो गुवारखौ मोजाङै सुनानै जुदि 14400 स्कुवेर फिट मोनो अब्ला बे हाया बेसेबां जागोन 1 बिगा जागोन। 1 बिगा। बुजिबाय दा? बिदिनो होमबा 1 बिगायाव बेसेबां थायो 1 बिगायाव जोंना 14400 स्कुवेर फिट थागोन। होमबा सुनानै जों बेसेबां मोननांगोन 14400 स्कुवेर फिट मोननांगोन। जुदि हाखौ सुनानै जोङो गोलाव गुवार मोजाङै सुनानै जों 14400 स्कुवेर फिट मोनो अब्ला बे हाया जोंना बेसेबां दं होननाय जाखो 1 बिगा दं होननाय जाबाय आरोखि। बुजिबाय दा? 1 बिगा। अब्ला जों एगजामपोल लालांसै मोनसे। होमबा एगजामपोलाव नायदो
एग्जाम्पल नैबे मोनसे हा बे मोनसे हा दं बे हाया मा बर्ग महरनि हा बेयो बर्ग महरनि मोनसे बे हाया बर्ग महरनि गोलावा बेसेबां गोलावाबो 120 फिट दं गुवाराबो 120 फिट दं मिथिबाय दा होमबा बेहाय जोङो मा लिरनांगोन बे हानि गोलावा बेसेबां दङ 120 फिट बे माने 120 फुट गोलाव दङ ओमफ्राय गुवारा बेसेबां दं गुवाराबो 120 दं अब्ला जों मा खालामनांगौ गिबियावनो जोङो गर दिहुननांगौ गोलावनि गर आरो गुवारनि गर दिहुननायखौथ' मिथिखागौ बेहाय गोलावा खानसेया मोननै नालाय जोंहा गोलावनि जखाखौ दाजाबनानै नैजों दाननांगौ गोलावा बेसेबां दङ 120 माबेखौ दाजाबनानै 2 जों दानबा बेसेबां मोनहैगोन जोंहा 120 फिट मोनहैगोन गोलावनि गरा बेसेबां मोनगौ 120 फिट दाना गुवारनि गरखौबो दिहुनदो गुवाराबो जोंना 120 + 120 दं होमबा बेखौ 2 जों दाननांगोन बे होमबा 2 जों दानोबा जोंना बेनाबो बेसेबां मोनहैगोन 120 फिट मोनहैगोन आरोखि बा गोलावनि गराबो 120 फिट मोनबाय गुवारनि गराबो 120 फिट मोनबाय दानिया बेनि एरियाखौ दिहुननांगोन आरोखि बेनि एरियाखौ दिहुनबा जोंना मा खालामनांगोन लेंथ इनटु ब्रेंथ एबा गोलावजों गुवारजों सनजाबनांगोन गोलावजों गुवारजों सनजाबा बेसेबां मोनखो बेहाय 120 * 120 = 14,400 स्कुवेर फिट मोनबाय बुजिबाय दा होमबा 14,400 स्कुवेर फिट बा बे हाया बेसेबां बिगा जागोन होमबा बे हाया जोंना जागोन दहाय सिगाङाव बुंखानाय बायदि जोंनाव 1 बिगायाव बेसेबां स्कुवेर फिट थायोमोन 1 बिगायाव जोंना 14,400 स्कुवेर फिट होमबा बे ग्रोब ग्राब 14,400 स्कुवेर फिट मोनबाय नालाय होमबा बे हाया बेसेबां जागोन 1 बिगा जाहैगोन बे ग्रोब ग्राब मा जागोन 1 बिगा बुजिदा ग्रोब ग्राब 1 बिगा जाहैगोन बिदिनो जों गुबुन एबार एसे बेले बेजे गोनां जोङो एग्जाम्पल लाबावनोसै अब्ला एग्जाम्पलखौ नायलांदो एग्जाम्पल 2 हाया बेबायदि महराव नैबेखौ जों 90 फिट 8 इन्सि आरो 120 फिट 10 इन्सिखौ जोङो लावथाइ हमसै गोलाव L हमसै बेखौ L ओमफ्राय गुवाराव जागोन नैबे 30 फिट 6 इन्सि आरो ओरैहाय मा 33 फिट 8 इन्सि बेयो मा जासिगोन जोंना गुवार जासिगोन आरोखि अब्ला जों गोलाव आरो गुवारनि गरखौ दिहुननानै लाग्रोनांसिगोन जोङो बा गिबियाव आं गोलावनि गरखौ दिहुनबा L जोङो गर दिहुननायखौथ' सिगाङाव मोनथिनाय बायदि खालामनांगोन जोङो नैजों राननांगोन गोलावनि जखाखौ दाजाबनानै बेहाय मा 90 फिट बेसेबां 90 फिट 8 इन्सि प्लास मोनसेया बेसेबां दं 120 फिट बेसेबां 10 इन्सि गाहायाव जोंहा नै दाना बेहाय जोंहा सानगुदिखौ एखे खालामनानै लानांगौ जायो मोनसेया फुटाव दङ मोनसेया इन्सियाव दं बे इन्सिखौ आं फुटाव लांसै इन्सिखौ फुटाव लांसै ओमफ्राय प्लास खालामसै आरोखि होमबा जोंना 12 इन्सिजोंसो 1 फुट जायोना होमबा 8 इन्सियाव बेसेबां फुट जागोन होमबा 8 खौ आङो बेहाय माजों राननांगोन 12 जों दानोब्ला बेसेबां जागोन जोंहा 12 जों दानोब्ला बेहाय नायदो 0.66 फुट मोनगोन आरोखि बेजों प्लास 90 खौ प्लास खालामदेरदो प्लास 90 खौ प्लास खालामदेरबा बेसेबां ओंखारगोन 90.66 थारमाने 90 फिट 8 इन्सि मानि बेसेबां जाहैगोन टटेल 90.66 फिट जाहैगोन आरोखि होमबा बेखौ लिरबाय बेहाय आङो 90.66 प्लास दा नैबे मोनसे 120 फिट ओमफ्राय 10 इन्सि दं होमबा बेखौबो जों खालामनांसिगोन 10 इन्सिखौ जोङो फुटाव लांबा 10 खौ जुदि जोङो 12 जों राननानै फुटाव लांनांगोन होमबा बेसेबां जाहैगोन 0.8333 प्लास बेजों माखौ प्लास खालामनांगौ 120 खौ प्लास खालामबा बेसेबां जाहैगोन समान 120.83 फिट जाहैगोन 120.83 फिट जाहैबाय आरोखि दाना बे मोननैखौ दाजाबनानै जोङो माजों राननांगौ 2 जों राननांगौ बे मोननैखौ दाजाबदो बे मोननैखौ दाजाबोब्ला आं प्लास माखौ 90.66 बेखौ डाइरेक्ट दाजाबसै 90.66 दाजाबबा बेसेबां मोनो बेसेबांखिनि मोनहैयो बेसेबां 211.49 मोनहैयो 49 बेखौ 2 जों रानदो 2 जों रानबा बेसेबां मोनहैगोन बेखौ जोंहा 2 जों रानबा बेनि गरा बेसेबां मोनगोन डिवाइडेड बाय 2 जों रानबा 110
105.74 मोनहैबाय आरोखि बे 74 फिट मोनहैबाय बेयो होमबा गोलावनि गरखौ मोनबाय जों गोलावनि गरा 105.74 फिट मोनहैबाय थिग बिदिनो गुवारनिखौबो खालामनांसिगोन बे गुवारनिखौबो आं डाइरेक्ट खालामसै गुवारनिखौबो खालामबा जोंना बिदिनो खालामनांसिगोन गुवारना बेसेबां दङ गुवारना 30 फिट बेसेबां 6 इन्सि 30 फिट 6 इन्सि प्लास बेसेबां मोनसेना 33 फिट 8 इन्सि 33 फिट 8 इन्सि दं आं एसे थाब लिरनोसै होमबा बेनिखौबो जोंना मा खालामनांसिगोन फुटाव लांजोबनांसिगोन आरोखि 6 इन्सि आरो 8 इन्सिखौ फुटाव 6 इन्सिखौ फुटाव लांबा बेसेबां जागोन जोंना 6 इन्सिखौ जुदि आङो फुटाव लाङोबा 12 जों डिभाइड खालामनानै बेसेबां मोनगोन 0.5 मोनगोन प्लास बेजों बेसेबां 30 खौ प्लास खालामबा बेसेबां जाहैगोन टटेल 30.5 फुट जाहैगोन बेहाय 30.5 फिट प्लास नैबे मोनसेना 8 इन्सि 8 खौथ' दहायनो खालामखांबायमोन 8 खौ आं खनसे रानबावबाय 12 जों 8 खौ आङो जुदि फिटआव लाङोबा 8 खौ केलकुलेटरा मा जाखो 8 खौ आङो फिटआव लांबाय 8 खौ फिटआव लांबा बे मोनबाय प्लास बेसेबां दङ 33 प्लास 33 समान बेसेबां जागोन 33.66 जाहैगोन बेहाय होमबा जों बेहाय होनांसिगोन 33.66 दाना बे 33.66 जों 30.5 जों दाजाबदो दाजाबनानै नायजों दानदो प्लास 30.5 बेसेबांखिनि जायो समान 64.16 बेखौ 2 जों रानदो बेखौ 2 जों रानबा बेसेबां मोनहैगोन 2 जों रानबा डिवाइडेड बाय 2 होमबा बेसेबां 32.08 बेखौ जों लिरनो हायो 32.08 लिरनो हायो 08 फिट होमबा बेनिफ्राय जों मा मोनखो गोलावनि गरा 105.74 फिट आरो गुवारना जोंना बेसेबां जाखो 32.08 गड़ मोनहैबाय आरोखि बे 32.08 दाना बे मोननैखौ जोंहा मा खालामनांगोन सानजाबनांसिगोन बिनि एभारेजखौ दिहुनना एभारेज नङा बिनि जोंहा एरियाखौ दिहुननांसिगोन आरोखि होमबा एरियाखौ दिहुनोबा नायदो जों दा एरियाखौ दिहुननांसिगोन होमबा एरियाखौ दिहुनोबा नायदो जों दा एरियाखौ दिहुनसै एरियाखौ दिहुनबा जोङो मा खालामनांगोन एल जों बि जों सानजाबनांगोन एल आव बेसेबां मोनखो जोंहा ओमफ्राय गोलावआव मोनदोंमोन जोंहा बेसेबां 105.74 इनटु गुवाराव बेसेबां मोनदोंमोन 32 पॉइंट बेसेबांमोन 32.008 मोनदोंमोन दा मोननैजों सानजाबदो बेसेबां जागोन 32.08 होखानाय दङ इनटु बेसेबां 105.74 समान बेसेबां जाहैयो 3392 बेसेबां 3392.49 सिम लिरबाय 49 स्क्वायर फिट बे स्क्वायर फिट जाहैयो होमबा गासै बेसेबां जाहैगोन जोंहा हानि खालिया बेसेबां जाहैखो हानि खालिया 3392.49 स्क्वायर फिट जाहैबाय दे दाना बिसिम मोनहैबाय बे हानि खालिया दाना बेहाय जोंहा खय बिगा जाखो खय काठा जाखो खय लेसा जाखो बेखौ जोंहा हिसाब खालामनानै दिहुननांसिगोन आरो दा जों बेखौ लेसायाव लाङोब्ला डाइरेक्ट लेसायाव लाङोब्ला बेसेबां जाहैगोन बे लेसायाव लाङोब्ला आं बेखौ मा 3392.49
49 हा बेखौ लेसेयाव लाङोब्ला जों मा खालामनांगोन डिवाइडेड बाय जोंना एक लेसेयाव बेसेबां स्क्वायर फिट थायोमोनलाय एक लेसेयाव जोंना 144 स्क्वायर फिट थायो होमबा बेखौ 144 जों रानदो 144 जों रानबा मोनहैगोन नै 23.55 थारमाने बेहाय बेसेबां जाहैगोन जोंना 23 हाफ लेसा जाहैगोन आरोखि बे लेसा 23 हाफ लेसा ओंखारहैगोन बे लेसायाव लाङोब्ला जुदि आं बेखौ खाथायाव लाङोब्ला बेखौ खाथायाव लाङोब्ला मा जाहैगोन खाथायाव लाङोब्ला 3392.49 थ' आं बेखौ जुदि खाथायाव लाङोब्ला जोंना एक खाथायाव बेसेबां स्क्वायर फिट जायोमोनलाय जोंना एक खाथायाव जोंना बेसेबां 2880 जायोमोन होमबा बेजों डिभाइड खालामबा जोंना बेसेबां मोनगोन एक खाथा मोनगोन जों खाथायाव लाङोब्ला आं बेखौ खाथायाव लाङोब्ला जोंना एक खाथा सामथिं जाहैगोन आरोखि एक खाथा माखासे लेसा थाहैदेरगोन बे ओमफ्राय जुदि बेखौ मोजाङै बुजायनानै होनांगौब्ला माबायदि दिहुननांगोन जोङो मोजाङै बुजायनानै होनांगौबा जोङो 49 खौ जोङो मा खालामनांगोन जोङो खाथायाव लांग्रोनांगोन खाथायाव लाङोबा जोंहा एक खाथायाव बेसेबां जायोमोनलाय जोंना एक खाथायाव जोंना 2880 बेखौ माइनास खालामनांगोन माइनास 2880 खौ माइनास खालामोब्ला नै बेसेबांखिनि आग्लायहैबावगोन ओरै स्क्वायर फिटआ होमबा जोङो बेनिफ्राय बुजिखाबाय बे 2880 बे दानख' जानायाव बेहाय जोंना मा जाहैखाबाय एक खाथा जाहैखाबाय आरोखि बेहाय एक खाथा जाहैखाबाय बेहाय एक खाथा ओमफ्राय बेसेबां आग्लायबावगौ इसेबांखिनि बे दाना बेखौ लेसेयाव लांनांसिगोन जोंहा एक लेसेयाव बेसेबां जायोमोनलाय जोंहा 144 लेसा जायोमोन होमबा लेसेयाव दानख'दो माइनास 144 खनसे दानख'बाय आं खनसे दानख'बा इसेबांखिनि थाबावबाय होमबा 1 लेसा जाहैखाबाय 1 लेसा आरो माइनास खालामबावबाय जेनेबा माइनास 144 आरो आग्लायबावबाय होमबा एक लेसा थांबावबाय कमा आरो खनसे दानख'नो हाबावो जों 144 खौ खनसे दानख'बावबा बेसेबां मोनखो एक लेसा थांबावबाय गासै 3 लेसा जाहैबाय बेसेबां आग्लायखो 80.49 बे जाबाय हाफ लेसा जाहैगोन बे 149 नि हाफ लेसानि एसे बारा जाहैगोन आरोखि बे होमबा बेनिफ्राय जोङो सिदा सिदि बुंनो हाबाय बेसेबां मोनखो बेहाय हाया बेसेबां मोनखो होमबा एक कथा नैबे गोजौआव लिरनोसै आं एक कथा बेसेबां एक कथा 3 हाफ लेसा जाहैबाय आरोखि एक कथा बेसेबां मोनहैखो एक कथा 3 हाफ लेसा ओंखारहैबाय बे हाया बुजिबाय दा नेक्स्टआव आङो माखासे आइरेगुलार शेप माखासे बेबायदि आइरेगुलार थारमाने गेदा गिदि एसे आखान्थिथाम टाइप महरफोरनि बेफोरबायदिनिखौ आङो मोजाङै बुजायनानै होनाय जागोन दा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ